गिबियावनो आं खौरां बुथुमगिरि बिथांमोनखौ गोरबोजों बरायबाय खुलुमबाय आरो लोगोसे गासिबो बर' रायजो राजाफोरखौबो खुलुमनाय बावहरनाय जाबाय। दा आंजों लोगोआव दं जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि मानव गेदेर आफादगिरि अनिल कुमार औवारी आरो जोंहा अल बर' सिनियर स्टुडेन्ट फरामनि सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोसे मेम्बार दङ आरो जोंहा माने जनजाति सुरक्षा मन्चनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि रावखुंगुर बसुमतारी। दा जों दिनै बेयाव प्रेस मिटखौ आरोबाव खेबसे खालामबावनाय जाबाय जावले जावले। आंखौ दहाय जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि जेनेरेल सेक्रेटारि जयन्त कुमार बर' बिथाङा बुंहरदों आरो मोनसे प्रेस मिट होबावदो आरो बयनोबो धन्यबाद होबावदो बे बाथ्राखौ बुंदों। आं ओंखायनो दिनै जोंनि जेनेरेल सेक्रेटारि जयन्त बर'नि जानानै आं बयबो रायजो राजानो गोसो गोरबोनि खुलुमनाय बावहरनाय जाबाय आरो लोगोसे नैबे नबसरनानि जायनाखि बिजाथि दानजानाय बे बिजाथि दानजानाय खुसि मोनसे रादाबखौ रायजो राजानो बयनोबो बावहरनाय जाबाय जे मैयानो जोङो फोसावखादों जे बिनि नमिनेसन जानाय पेपार एमपि जानायनि बियो 21 तारिख एप्रिल खालिनो रिजेक्ट जाखादों। खिन्थु बिनि उकिला जावले जावले बाथ्रा बुंबाय थानायलाय नियम बादियै क'क्राझारनि रिटार्निं अफिसारा मोनसे समाय होनानै दिनै 22 तारिख खालि 11थासिम माबा आर्गुमेन्ट दंबायब्ला फैनो हागोन होननानै मोनसे सम लाखिनाय जादोंमोन। दा दिनैनि बे 11थासिमनि जानाखि सम होनाय नबसरनायानो बेयाव नबसरनानि उकिला खुनु जेबो गावनि प्रमान पत्र ट्राइबेलनि बेखौ गोजोनथाव रोखोमै रिप्लाय होनो हायाखिसै। बेनिखायनो दिनै क'क्राझारनि रिटार्निं अफिसार मानव गेदेर बिथाङा नबसरनानि जानाखि बिजाथि बेखौ केन्सेल खालामना होनाय जाबाय। दा जों बयबो रंजा खुसिनो क'क्राझारनि रिटार्निं अफिसारखौ धन्यबाद होबाय आरो गोजोननायबो रायजो राजानो बावनाय जाबाय जे नबसरनिया 10 बोसोर थगायनानै बर' हारिनि बेरेखा खामानि मावनानै जालांबाय। दा बियो बर' कसारिनि सार्टिफिकेट लादों आरो बे बर' कसारिनि सार्टिफिकेट लानानैनो बर'नि बेरेखा मावदों। ओमफ्राय लोगोसे आरोबाव दा बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जानायनि उनाव स्टेट गभर्नमेन्टनि जायनाखि स्टेट सिकिउरिटि कमिटिया जायनाखि बिनि सार्टिफिकेट बर' कसारि होननाय बेखौ केन्सेल खालामनायनि उनाव बेहा राहा गैयिनि आरोबाव बियो थगायनानै आरोबाव राभा ट्राइब्सनि सार्टिफिकेट बे लानानै नमिनेसन पेपारखौ साबमिट खालामदोंमोन। दा बिनि जायनाखि राभा सार्टिफिकेट होनाय ट्राइबेलनि बे राभा सार्टिफिकेट होनाया एखे एथ' लेथ्रा मैला एखे फुगारलाबायनाय ओमफ्राय दाग गोनांजोब। दा बिनि सार्टिफिकेटआ गाव जे साबमिट खालामदों बे 1986आवनो गाव माने बेखौ इसु खालामना लाखानाय ओरै होननानै बुंदोंमोन। बे स्कुलावबो बे सार्टिफिकेटजोंनो स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय जेब्ला आलफायाव थाङो आलफायाव थांनानै जेब्ला अभारग्राउन्डआव फैफिनो अभारग्राउन्डआव फैब्ला बे गावहा जे राभानि सार्टिफिकेट दंखायो बेखौ बे बावदोंमोन ओरै होननानै बुंनाय जादों बिनि उकिला। बेनिखायनो बे बर' कसारि सार्टिफिकेट लानानै बियो माने नैबे एमपि थांनाय 2014नि एमपि बेयाव कन्टेस्ट खालामदों बे बाथ्राखौ बुंदों। दा प्रश्नआ बेनो जायो जे गाव जुदि राभा ट्राइबमोनब्ला नबसरनिया हा बे आलफायाव थांनानै फैनायनि उनावबो बे राभा ट्राइबनिनो सार्टिफिकेट बिबान जायोमोन ना बियो। खिन्थु राभा ट्राइबनि सार्टिफिकेट लायाब्लानो दिनै माबे बर' कसारि सार्टिफिकेट लाफैखो। थारमाने बिनि परिचया जे फ्रड बे थगायसुला नंखाय खोथा बुंग्रा बेयावनो प्रमान जाखाबाय आरोखि भेजाल मानसि बे आरो एमन लाजिनाय गैयि मानसि बे गावखौथ' कर्टआव बिराद बुंनो हादों बे आं एखे बर' कसारिथार आं सरनायाव सिनाया बेबायदि बाथ्रा बे बुंनो हादों आरोखि। एथ' गिदिर गिदिर खोथा बुंनाय मानसि दा दिनै बर' कसारि होननानै बुंनाय मानसिया आहा दिनै गोदानै राभा जालायबाय दाना आरोखि। सासे मानसिया एखमबा राभा जायो एखमबा माने बर' कसारि जायो आरो थिग गैया बेजों गाबोन समफोर आरो हयथ' नैबे माबाया जुदि नमिनेसननि टाइमा जुदि गोलाव थाबावनायमोनब्ला हयथ' आरो गाबोन अबेबा मोनसे ट्राइबेलनि मोनसे सार्टिफिकेट लानानै हयथ' बे आरोबाव नमिनेसनखौ होबावगोन जों सानो आरोखि। दा बेबायदि फ्रड एथ' थगायसुला एथ' मिसा खोथा बुंग्रा लाजिनोबो रोङा बेबायदि मानसिया गिनायबो गैया। बेखायनो जों दिनै बेबायदि मानसिखौ जोङो ओरैनो हगारनाङा। जोङो बेखौ एखेबारे जेरैखिजाया आयेनाव माबायदि साजा मोनो आयेननि साजाखौ जों नागिरनांगौ। आरो जोङो दाखालि बिनि नमिनेसन पेपारखौ
रिजेक्ट खालामनांगौ केन्सेल खालामनांगौ होननानै रिटार्निं अफिसारनाव जों ज' थांनानै होदों नैबे जोंहा नै ट्राइबेल संघनिफ्राय होदों ओमफ्राय अल बड' स्टुडेन्ट फराम बेनिफ्राय बड'लेण्ड जन सुरक्षा मन्च ज'नो थांना हैदों आरो बेयाव डिसिआ जोंखौ खोब मोजाङैनो जोंखौ माने बुंदों जे जों जायनाखि माबा होदोंमोन कमप्लेनफोर बुंदों उइथ माने डकुमेन्टारि एभिडेन्स दा बेफोरखौ नायनानै बिथाङा जोंखौ एडभाइस होबावदों जे नोंसोरो माबा हो कर्टनि गेजेरजों नटारि अफिसारनि माबाजों थ्रयै नोंसोरो काउन्टार मोनसे एफिडेभिट हो होननानै बिथाङा जोंखौ साजेस्ट होनायखाय जों ज' लोगो लानानै ट्राइबेल संघ ओमफ्राय अल बड' सिनियर सिटिजेन फराम ओमफ्राय सुरक्षा मन्च जों काउन्टार एफिडेभिटखौ जों होदों आरो जों जानाखि काउन्टार एफिडेभिट होदों बे काउन्टार एफिडेभिटआ बियो माने रेकर्ड जादों आरो बेनो दिनै माने डिसिनि बा रिटार्निं अफिसारनि वेबसाइटआवबो बेनो आपल'ड जादों ओमफ्राय बेखौनो माबायावबो पाब्लिकनि नटिसनि थाखाय बेखौ पाब्लिक बर्डआवबो बेखौ माने माबाना होदों नटिस खालामना होदों आरो दा बुंनो थाङोब्ला जों मिथिनायाव जे जों जानाखि माने काउन्टार एफिडेभिट होदों नटारिनि गेजेरजों दा बे काउन्टार एफिडेभिट होनायाल' एक्सेप्ट जादों माने एक्सेप्ट जादों माने बेल' माने कमप्लेन हिसाबै बेल' रिसिभ जादों आरो बेल' रेकर्ड जादों ओमफ्राय बाखि सोरबा जुदि होदोंब्ला राइटिं पेडआव होदोंब्ला सोरबा लेखा सोदों होदोंब्ला बे खुनु माने रिसिभल' जादों खिन्थु बेहा रेकर्ड जायाखै बेहा मुल्य गैया दाम गैया बिदि जादों जोंनो बे बाथ्राखौ जोंनो रिटार्निं अफिसारनिफ्राय जों खोन्थानाय जादों जों मिथिदों बेनिखायनो जोङो मोजाङैनो माने माबा जादों ज'नो खुसि मोनदों जोंनि जे जानाखि कमप्लेन बे कमप्लेना जे रेकर्ड जादों जों खोब खुसि मोनदों दा बाथ्राया जादों मा जोङो माबानिखौबो जों होदोंमोन नैबे पृथ्वीराज नारायण देबनि माबाखौबो जोङो होदोंमोन बेयाव बिनि फुरा तथ्य एकेबारे बिनि लेगेज डाटा बिनि जमाबन्दी बिनि बिफानि जायनाखि सार्टिफिकेट रेकर्ड ओमफ्राय बिनि स्कुल सार्टिफिकेट बेखौ जों गासिबो अथेन्टिक जों माने आरटिआइ खालामना मोननाय डकुमेन्टखौ जों होदोंमोन दा एग्रि जादों बयबो माने एडमिट खालामदों बिनि सार्टिफिकेटआ एक्सुवेलि माने फ्रड बेखौ बयबो एग्रि खालामदों खिन्थु जोंना रिटार्निं अफिसारा माखासे लिमिटेड मोनसे माबा दं बेहा दा बे हिसाबै बे बुंदों जोंनि सिगाङावबो जे बिनि सार्टिफिकेटखौ जे चिरां डिस्ट्रिक्टआ डिसिआ होदों दा बे जुदि कनफार्म खालामहरोबा जोंहा उफाय गैया जायो दा बेखायनो चिरां डिस्ट्रिक्टनि डिसिआ जुदि बुङोब्ला बे भुलाव होनाय जादों होनना बुंब्ला बिनि माबाया नमिनेसन पेपारा केन्सेल जागोन होनना बुंदोंमोन दा बेखायनो जोंनि कमप्लेनखौ लानानै बिथाङा चिरां माने डिस्ट्रिक्टनि डेपुटि कमिसनारनाव सोंहरबाय थादों जे बिनि सार्टिफिकेटखौ मा खालामना होनाय जाया होननाखि मा बेसिस दं मा बेसिस होआ माने बिनि गासिबो तथ्यआनो गासिबो राजबंसिजोब MOBC लिरनाय दं बिफानि माबायावबो सार्भिस रेकर्डआवबो बेनिखायनो बेखौ माने जावले इनकुवारि खालामहरनाय जादों चिरां डिसिनाव दा चिरां डिसिआ रिप्लाइआ बेना मा बुंहरदों माथ्र जे जानाखि बेनो सार्टिफिकेट होनाय जादोंमोन दा सार्टिफिकेट होनायनि बेसिसनि जानाखि फाइल बे फाइलआनो गोमाना थादों गायब जानानै दं नागिरनानै मोनाखै दा बे ग्राउन्डआव बियो माने जेबो बुंनो हायाखिसै थेवबो जा माने जोंखौ बुंनाय जादों जे नोंसोरो बेखौ माने कर्टआव थांनानै चेलेन्ज खालामदो बे बाथ्राखौ बुंदों दा पृथ्वीराजनि जानाखि नमिनेसन जे एक्सेप्ट जाबाय दा बेखौ रायजो राजाफ्राबो सिन्था खालामनो खोथा गैया जों बेखौ मावलांखागोन आरो इटिमयधे बिनि एगेन्स्टै बे स्टेट लेभेल सिकिउरिटि कमिटियाव थांखानाय जाबाय जों बेखौ माने जोंनो चिरां डिसिआबो खोन्थाबाय आरो जोंनो बे कपिखौ जोंनो इमिडियेटलि जोङो हरसिगोन जों मोनसिगोन आरो दा बे हिसाबै बे थांब्लाबो जों दुखु जानो नाङा जों मावलांबाय थागोन आरो बिसोरनि जेसेबां सार्टिफिकेट दङ ट्राइबेल सार्टिफिकेट लानाय फेक सार्टिफिकेट लादों दा बिसोरखौ जों थाबैनो दाननायनि बेबस्थाखौ खालामगोन मानोना बिसोर सार्टिफिकेट लानानै नैबेयाव हयथ' बाहायबाय बिसोरो MP इलेक्सनाव आरो हयथ' उननि समावसो बाहायबावगोन आरो हयथ' उननि समाव जोंखौ बिराद क्रिटिकेल अबस्थायाव खोलैनो हागौ दा ओंखायनो जोङो बिसोरनि सार्टिफिकेटआ फेक होननानै जों मिथिखाबाय जेब्ला बिसोराव ट्राइबेल सार्टिफिकेट दं होनना मिथिखाबाय जेब्ला जों बेखौ मिथिनानै जों सिरि थानाय नङा आरो जायफ्रा ट्राइबेल नङि मानसिफोर नैबे MP इलेक्सनाव कन्टेस्ट खालामदों दा बिसोरनि नामा ओंखारजोब्बाय दा बिसोर बिसोरनाव सार्टिफिकेटआ जिहेतु ट्राइबेलनि दङ बेखौ जोङो इमिडियेटलि जोङो बेखौ जिखुनु टाइमावनो जों बेखौ कालेक्ट खालामगोन थ्रु RTI जों बेखौ कालेक्ट खालामनानै जोङो थाबनो बिसोरनि सार्टिफिकेटखौ दाननाय बेबस्थाखौ जों जेरैखिया जों खालामगोन दा जोंहा आइडियाबो मोनखाबाय जों नबसरानि जायनाखि माने फेक सार्टिफिकेट लानानै MP जानाय
बिनि सायाव जों खामानि मावनायाव जोंहा जथेस्थ एक्सपिरियेन्स फैबाय हिसाबै जोङो बेखौ थाबनो जों खालामनानै हयथ' सार्टिफिकेटआ बिसोर लादोंब्लाबो बारा गोबाव टाइम नांनाय नङा जों थाबैनो बेखौ दाननो हागोन होननानै जों सानो आरो दानथारनांगोन मानोना बिसोर बे सार्टिफिकेटखौ लानानै गाज्रि खालामबावगोन दा एमएलए इलेक्सन फैगासिनो दं बेखौ बिसोर बाहायगोन आरो बिटिसिनि इलेक्सन फैगासिनो दं बेखौ बाहायगोन बेनिखायनो जों बेखौ दानहोगोन दा जोङो मिथिदों दा सिक्रुटिनियाव एमपिनि जायनाखि सिक्रुटिनि बे सिक्रुटिनियाव 9 बोसोरनियाल' रिजेक्ट जाबाय बाखि जायनाखि केन्डिडेटफोर दङ बेखौ माने गासिबो एक्सेप्ट खालामनाय जाबाय जों बेखौ मिथिनाय जाबाय दा बिनि गेजेरावनो माखासे दङ नन ट्राइबेलफोर जायफ्रा ट्राइबेल नङा दा बे ट्राइबेल नङिफ्रा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै जोंहा कन्टेस्ट खालामदों दा बेफोरनि गेजेराव दङ जोंहा ज्यतिष कुमार दास जों बेखौ मिथिबाय गौरीशंकर सरनिया बेखौ जों मिथिदों ओमफ्राय बिनिता देखा घनश्याम दास दा बिसोरनि जायनाखि सार्टिफिकेट बेखौ जों इमिडियेटलि जोङो आरटिआइ खालामना जों दिहुनगोन आरो बिसोरो बबे जायगानिफ्राय लाया जों बेखौ थाबनो जोङो माबागोन दिहुनगोन इतिबायदि जोङो बे जायगानि मानसिफोरजों रायलायहरखाबाय आरो जों एंगेजबो खालामबाय बिसोरनि हानि रेकर्ड बिसोरनि माबाफोर डकुमेन्ट दंबा ओमफ्राय बिसोरनि सार्टिफिकेट इस्यु खालामनायनि माबाफोर बे गासिखौबो जोङो इमिडियेट कालेक्सन खालामनो थाखाय जों माने जगाजग खालामखाबायबो जों बेखौ थाबैनो मावनाय जागोन आरो जों बेखौ जिरायनानै थानायनि सम गैया बेखौ मावथारनांगोन दा बे हिसाबै जों दिनै प्रेस मिटआव जोंनि गोजोननाय बाथ्रा बेनो जों ज' मावलायनानै आवगायबोनाय जाबाय ट्राइबेल संघआबो जोंजोंनो ज' मावगोन क'क्राझार डिस्ट्रिक्टआ आरो लोगोसे अल माने बर' सिनियर सिटिजेन माने फराम जों ज' मावलायगोन आरो सोरबा दंबायब्ला जों ज' मावलायबावगोन दा जों बेखौ थि खालामनाय जाबाय दा 9 बोसोरनि बेलायाव जोङो बेबायदिनो जोङो खालामनाय जादों 9 बोसोरनिया जेब्ला फार्स्ट ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै नमिनेसन साबमिट खालामो जों सारप्राइज जादों 9 बोसोरनिया बेथ' ट्राइबेल नंथ्रा बोरै बे माने नमिनेसन साबमिट खालामखो दा बेनिखायनो जोङो इमिडियेटलि जोंबो माने बिनि नमिनेसन पेपारखौ जोङो इलेक्सन जानायनि सिगांनो बे साबमिट जानायनि उनावनो जोङो बिनि नमिनेसन पेपारखौ आरटिआइ खालामनानै दिहुनजानाय जादों आरो बिनि ट्राइबेल सार्टिफिकेटखौ जों बेनिफ्राय मोननाय जादों आरो जेब्लानो जों ट्राइबेल सार्टिफिकेट मोनदों अब्लानो जों बेखौ कर्टआव थांनानै जों केस होदों बे बर' कसारि नाम लानानै जायनि कर्टआव केस होदों जों माने जनजाति सुरक्षा मन्थ्रनिफ्राय आरो बे जायनाखि ट्राइबेल सार्टिफिकेट जे बे लादों बे जे नमिनेसन साबमिट खालामदों बिनि आरटिआइखौ जनजाति सुरक्षा मन्थ्रनि जानानै आंनि नामावनो खालामनाय जादों आरटिआइखौ ओमफ्राय जों आरटिआइ गासिबो बिनि डकुमेन्टसखौ मोनजोबनानै जोङो हाइकर्टआव जोङो केस होनाय जादों बेखौ 2014आव जों होनाय जादों आरो बिनि केस नाम्बारा 2580 बेखौ जों होनाय जादों आरो बे केस होनायाव जोङो जनकलाल बसुमतारी ओमफ्राय अशक कुमार ब्रह्म दा बिनि नामाव होनाय जादों ओमफ्राय बे केस होनाय लोगो लोगोनो हाइकर्टआबो जोंनो एन्ट्रि मोनसे अर्डार होना होदों जे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा बिसोरनो सार्टिफिकेट दाहो ओरैनो होनना बुंदों आरो लोगोसे 9 बोसोरनिया जे सार्टिफिकेट बर' कसारि होननानै बेबो भुल जाहाथे बेबायदि सार्टिफिकेट जाहाथे होआ बेखौ माने ट्राइबेल संघखौ रेस्ट्रिक्ट खालामना होनाय जादों दा बे हिसाबै ट्राइबेल संघआ बै समनिफ्राय सरनियाफोरनो बर' कसारि हिसाबै सार्टिफिकेट होबोआखै दा बिसोर बर' कसारि हिसाबै माने मोनाखै नै जेब्ला 2018आव 1 जुनाव जेब्ला मोनसे गोदान माने अर्डार होबावो WPTBCनिफ्राय बे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा बिसोरखौ ट्राइबेल खालामनायनि प्रसेसा जागासिनो दङ बेखायनो ट्राइबेल जासान्दि बिसोरनो कसारि होननानै सार्टिफिकेट नांगौ होननानै जेब्लानाखि अर्डार होबावो जों बे अर्डारखौ आरोबाव माने हाइकर्टआव जों चेलेन्ज खालामनाय जादों चेलेन्ज खालामनानै जोङो बेयाव इमिडियेटलि जों 2019 30 नाम्बार केस 30/2019 केसा दा जों बे केस होनानै जोङो 28 फेब्रुवारि 2023आव जों अर्डार मोनदों बे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा बिसोरनो बर' कसारि होननानै सार्टिफिकेट होनो नाङा बे भुल बियो दा बे हिसाबै WPTBCआबो गावसोर जे अर्डार होदोंमोन बेखौ गासिबो उइद्र' खालामना लाजोबदों बे सरनियाफोरनो सार्टिफिकेट होनाय जायनाखि अर्डार बेखौ उइद्र' खालामना लादों आरो लोगोसे आरोबाव WPTBCआ माने डिसिफोरनो ओमफ्राय सिभिल एसटिफोरनो लेटार इस्यु खालामदों जे गावसोर जे ट्राइबेल सार्टिफिकेट होनो थिनदोंमोन कसारि मुङै सरनियाफोरनो बेखौ उइद्र' खालामनानै लानाय जाबाय गथिखे बिदि सार्टिफिकेटआ इफेक्टिभ नंला सोलिला गथिखे बे माने इनभेलिड जाजोब्बाय बेबायदि बिदि अर्डार होदों दा गथिखे जों आसा खालामदोंमोन बिदि अर्डार थानायनि उनाव नैबे माबायाव दाखालिनि जानाखि नमिनेसन साबमिट खालामनाय नैबे लक सभा समस्तिनि नं क'क्राझार 1 माने लक सभा समस्ति ST
दा बेयाव हयथ' बे सरनियाफोरनि सार्टिफिकेटआ गासिबो इनभेलिड जाजोबगोन सोलिनाय नङा जों सानदोंमोन नैबे दास देखा लिरनायफोरनि माबाया सोलिनाय नङा जों सानदोंमोन खिन्थु दुर्भाग्य जाबाय दा बेखौ एक्सेप्ट खालामनाय जाबाय दा जोंहा दा प्रुफ खालामनांगौ बे दास देखा लिरनाय बिसोर जे माने सरनियाथार बिनि जों प्रुफखौ देखायनांगौ दा प्रुफ देखायनो थाखाय जोंहा माने साफिसियेन्ट जोंहा माने डकुमेन्ट दङ जों ओरैनो बुंब्लानो जाया बे दास देखा सरनियासो बिसोरनो मानो सार्टिफिकेट होखो बिसोर बर' कसारि नङा होनब्लाबो प्रमान गैयाब्ला जोङो बेखौ ओरैनो बुंनानै जाया दा गथे प्रमानाबो अथेन्टिक जानांगौ बेनिखायनो जोङो गासैबो डकुमेन्टआ जोंहा दंखायो नैबे माने माबानि 2014नि जायनाखि माबा जों केस होनायाव WBDBCनिफ्राय बिन्था फिगुर सेक्रेटारिया जायनाखि हाइकर्टआव एफिडेभिट होदोंमोन काउन्टार एफिडेभिट जोंनि केसनि बेरेखा दा बेयावनो गावसोरनो लिरना होखादों सरनायफ्रा ट्राइबेल नङाबा होननानै लिरदों आरो लोगोसे सरनायनि टाइटेलखौबो लिरना होदों बे टाइटेलाव बिसोर लिरदों सरनायफ्रा दास देखा लिरो ओमफ्राय बरालि लिरो बेखौ होनदों कलिता लिरो होनना बुंदों दा गथे बेनो प्रमानखा नों हाइकर्टआव जे माने एफिडेभिट होबाय बे एफिडेभिट होनाया बिराद गिदिर बेनि बिराद गिदिर देरसिन प्रुफ बियो WBDBCआ जे हाइकर्टआव एफिडेभिट होबाय बिसोरनि टाइटेलखौ दास देखा बरालि बेखौ होनबाय कलिता होनबाय बेबायदि देरसिन प्रुफ जेबो गैया दा गथे जों बे प्रुफखौ मोनखाना जोंहा दंखायोब्ला नैबे जे दास देखा लिरदों नैबे ज्योतिष कुमार दास ओमफ्राय बिनिता देखा घनश्याम दास बिसोरो इमिडियेटलि दानजागोन जों सानो जों बिनि प्रसेसखौ थाबनो खालामनांगौ जों लेट खालामनाय नङा जाहाथे थाबनो जोङो बेखौ बिनि माबाखौ सार्टिफिकेट केन्सेल खालामनो हायो इनभेलिड जायो दा बे ओमफ्राय लोगोसे नैबे इलेक्सनआवथ' गेलेसिगोन बिसोरो दा गेलेब्लाबो हयथ' बिसोरो बेबायदि एथ' जेननाय मोनसे पजिसनाव थानानै बिसोरो माने इलेक्सन गेलेब्ला लाब जानाय नङा आरो बिसोरा माने नबसरनाया जेननायानो बिराद गिदिर सेटबेक एफा गिदिर ब्ल' बियो नबसरनाया जेननाया बिराद गिदिर ब्ल' बे जायफ्रा ट्राइबेल नङा ट्राइबेल नङि मानसिया सार्टिफिकेट लानानै इलेक्सन गेलेनाय बिराद गिदिर ब्ल' आरो बे बर'फोरनि थाखाय ट्राइबेलनि थाखाय बिराद गिदिर देरहानाय बियो दा बे देरहाबाय थानानै ओरैबायदि मन'बल मोनबायमोन नबसरनाया देरहाबाय थानानै जे जोंखौ नासयनो जोंखौ माने माबानो फिदिंनो ओरैबायदि गोरलै मोनबायमोन एखेबारे जोंखौ सेस खालामनायनि मोनसे लामाखौ बिसोर मोनबायमोन आरो जे बै क'क्राझार माने जायनाखि लकसभा समस्ति बेयाव बर'फ्रा देरहाखाया जोंनो देरहाखायो बर'फ्रानो बेबायदि मोनसे मन'बल बिसोर मोनबायमोन बे सार्टिफिकेटखौ लानानै नबसरनायनि गांसे सार्टिफिकेटखौ लानानै दा खिन्थु बिसोरनि मन'बला बायबाय बिसोरो ज' जानो हालिया दा हिसाबै जों आसा खालामो फैगौ इलेक्सनाव बे जायनाखि ट्राइबेल नङि मानसिफोरा सार्टिफिकेट लानानै इलेक्सन गेलेगोन बिसोरो खोब गोहोम खोलैनो हानाय नङा बेखौ सानो आरो दिनै बिराद गिदिर जायनाखि माबा बर'खौ नाख्रेबनो फैनाय ज' जाजाय एखेबारे ज' जालायदोंमोन बिरादनो जाय फाराफारि जेनेबा ओरैबायदि जाबाय एज इफ देयार इज न' रुल अफ ल' जेनेबा जेरावनो जेब्लानो सानो जेब्लानो गोसो जायो जों ट्राइबेल सार्टिफिकेट मोनो ओरै होननाय बायदि जाय फाराफारि ट्राइबेल सार्टिफिकेट लाबोनानै कन्टेस्ट खालामनाय माने बर'फोरखौ ओरैबायदि माने नासयबाय एखेबारे बे नबसरनायाव बेखौ सानदोंमोन बे जाथियाथ' जाम्बा जाथि बे जाथि ट्राइबेल जाथिया बर' जाथिया बिसोरखौलाय जोंनो माने फिदिंनो थाखाय माबा टाइम नांगौलाय एखमबा बर' नामबो लाजायो एखमबा राभा नामबो लानो हायो जोङो बेबायदि मोनसे माने परिबेस लाबोनो नागिरदोंमोन आरोखि दा बे परिबेसा दिनै थक्कर जाफैबाय सौग्रावबाय दा गथिखे जोङो सानो एबार इलेक्सननि जोबनायनि उनावनो हयथ' नैबिसिनि जायनाखि सार्टिफिकेट बे मोनफा मोनफा दानजागोन आरो बिसोरनि सायाव माबायदि लिगेल एक्सन लानाय जायो दा जों बेखौ माने दिनै डिटेल्स बुंनो हाया बुङाब्लाबो जों बिसोरनि सायाव लिगेल एक्सनखौ लानो थाखाय जों अलरेडि जों माने साखाफारा जाबाय आरो मावगोन जोबजासिम मावगोन रायजोफोरजों बेखौ जोङो देरहाजासिम मावगोन जों ओरै नागारनाय नङा 10 बोसोर जों जुजिनानै जुदि एफाराब गोबाव जोङो माबादोंब्ला नाजानानै जों देरहाबायब्ला आरो बे माखासेखौल' जों माने गोसो बायफालाय दाथ' जोंहा एनकारेज मोनबाय माने खामानि मावनोब्ला सेलेक्टिभ माखासे खामानि मावनांगौ आरो खामानि मावनानै देरहानाय मोननांगौ अब्ला देरहाब्ला एनकारेज मोनो आरो राइट खामानिखौ मावनांगौ सैथो खामानिखौ मावनांगौ जेब्ला सैथो खामानिखौ मावो बेयाव मोनसे गोसोआव माने मन'बल फैयो आरो जेब्ला देरहानाय मोनो बांसिन आरोबाव माने साहस मोनो बेनिखायनो नैबे जायनाखि देरहानाय बे देरहानाया जोंखौ बांसिन थुलुंगा होनाय जाबाय दा जोङो आगोलाव जेरै नबसरनायनि जायनाखि सार्टिफिकेट दिहुननाय बे सार्टिफिकेट दिहुननायावबो जोंहा ओरैबायदिमोन बुंनो थाङोब्ला माने इलेक्सन पिटिसननि रुल्स बादिबा पिपुल्स रिप्रेजेन्टेसन एक्टनि 1951नि रुल्स बादिबा जेब्लानाखि इलेक्सन पिटिसन होयो
सोरबा ट्राइबेल नङि मानसिया ट्राइबेल जानानै एमपि जालाङो बिनि केस होनोब्ला उइदिन 45 days फ्रम दा डेट अफ डिक्लारेसन अफ दा इलेक्शन डिक्लेयार खालामनायनि 45 days नि गेजेरावनो इलेक्शननि पिटिशनखौ होनांगौ केसखौ होनांगौ बेमोन दा जों ओरैबायदि गोदान केस होनायाव एखेबारे हाखु दाखु मोदोम मावलायनाय मा खालामनो मा मानो बे रोखोम जादों मानोना जोङो नबसुरनायनि डकुमेन्ट नागिरनायाव जोंहा बिराद माने माबामोन खस्थ' जादों साननांगौ दंमोन खुन नोङो बिनि तामुलपुराव थांनानै जोङो बिनि डकुमेन्ट नागिरहैनांगौआ जोंनि थाखाय सहस नङा आरो बेखौ 45 days नि गेजेराव जों केस होनांगौ बे धेमालि नङा बेखायनो बै समाव जों हाखु दाखु तामुलपुरनि जोंनो माखासे मानसिफ्रा जोंनो एक्सुवेलि जोंनो माने जों 10-15 दिननि गेजेरावनो गासिबो जों माने कमप्लिट खालामजोबदों जों माने बुथुमजोबदों बिनि हानि डकुमेन्ट होन बिनि माने भटार लिस्ट बेखौ होन बिनि बिफानि जायनाखि सार्भिस रेकर्ड आरो बिनि माने तामुलपुराव एडमिसन लानाय रेकर्ड बे गासिबो बेसेबां रेकर्ड दं बिनि लेगेज डाटा थादा गासिबो लेन्ड हल्डिं बिनि माने माबा जमाबन्दी गासिखौबो जोङो फ्राय 15 दिननि गेजेरावनो जों बुथुमजोबनो हादों दा बे हिसाबै जोङो खामानिखौ जों मावनो हादों आरो बे डकुमेन्टफ्रानो जों दिनै जों जायनाखि आरटि खालामनानै लायनाय डकुमेन्टस ओमफ्राय जायनाखि माबानिफ्राय लायनाय तामुलनिफ्राय लेखा लायनाय डकुमेन्ट बे डकुमेन्टआनो दिनै जोबजासिम जों देरहाजासिम बे डकुमेन्टनि खामानि बेनो डकुमेन्टआ गासिबो बेनो गिदिर खामानि बेनो जोंनि देरहासारनाय जों जे इनिशियेल समाव साथाम साब्रैजोंनो खामानि मावजेननानै जों बे रोखोमजों मावनानै दिनैसिम देरहाना फैबाय बे जोंनि थाखाय गोग्गाथाव जों माने मन'बल मोनो जोंहा थुलुंगा मोनो आरो बांसिन खामानि मावनो गोसो जायो रायजोफोर दा ओंखायनो जोंहा मोनसे साहस दं आरोबाव नैबे खेत्रआवबो जों दा नैबे जायनाखि आं दहाय नाम बुंदों बे नाम बुंनाय ट्राइबेल मानसिफोरनि माने माबाफोर बिसोरनि सार्टिफिकेट बिसोरनि रेकर्ड बिसोर नमिनेसन साबमिट खालामनाय बे नमिनेसन साबमिट खालामनाय रेकर्डखौ जों गासिबो इमिडियेटलि जोङो आरटि खालामनानै दिहुनगोन जोंनो टाइम नांनाय नङा एनि टाइम जों थांगोन बेखौ लायनो थाखाय आरोखि बेखौ मोनब्लानो जों थाबनो खामानिखौ मावगोन दा जों आसा खालामो दा जोङो दिनै बयबो बे जोंनि एफा गिदिर खस्थ' खालामनानै जे जोङो फिथाइ मोनसे मोनबाय दा रायजो राजाफोरनि फिथाइ बेयो जोंनि नङा फिथाइया बे बर' जाथिनिसो फिथाइ बियो ओंखायनो बर' जाथिफ्रा जे बे मोनसे फिथाइ मोननायखाय जों बयबो मोजां मोनदों दा जोंनि जेसेबां माने कर्मिफोर दंमोन आरो जनजाति सुरक्षा मन्चनि आरो बेजों लोगोसे जोंखौ सहाय होनायफोर जेसेबां दङ आइ आफा गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोर गरफा गरनै थाखाबो हरदों जोंनो आशीर्बादबो हरदों खबर लाबायबो थादों दा जेसेबां जोंजों खामानि मावफानाय खस्थ' लाफानाय जोंनि गेजेरनि कर्मिफोर दङ जोंनि गेजेरनि मावथिफोर दं बिथांमोनखौबो जों हाजासे साबायखर हरो रायजो राजाखौ साबायखर हरो आरो जोंखौ फैगौ समफ्रावबो जाहाथे बिदिनो खबर लायो आशीर्बाद हरो जों बेखौनो रायजो राजाखौ खावलायो आरो जोंनो मन'बल रायजोफोर जोङो जेबो नांला दा बे समाव जोङो माबा मोनसे लुबैनाय जोंहा जेबो गैया जाथिनि जाहाथे मावलांनो हायो आरो जाथिनि मावलांनानै जों जाहाथे देरहायोब्ला गोजोननाय फैयो आरो बेफोरजोंनो जों माने जोंनि जिबनखौ सान्थि भाबै जों थांनो हायो बे समाव जोङो रायजोनि खामानि मावनाय जों दिनखौ जों हगारलांसै बे मोनसे सिद्धान्त बे थांखिया जोंहा माने दंसै गोरायै भाबैनो ओंखायनो रायजो राजाखौ आं बयखौबो जोंनो बेबायदि आशीर्बादखौ हरनाय खावलायनानै आं बयखौबो खुलुमबावनाय जासिबावनानै आरो जोंनि देरहानायनि थाखाय बयनिबो हामलायबाय रायजो राजाखौ होननानै आङो बेखिनियावनो बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों रायजोफोर